सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामानि बेसेन गोसा जिब जुनार रैखाथि खालामनो थाखाय दिनै रड सेफ्टि एन्ड वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि भुटान एन्डु साखाथि सरलपारायाव दाब दाब ओनसोलनि रायजो राजाफोरा लावखार ओंखाम जानो एबा पिकनिक जानो बेरायग्लांनो थाङो। मख'जाथावदि सरलपारा पिकनिक स्पटआव थाङोब्ला सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामाजों थांनो गोनां जायो। बेखौ नोजोर बोनानै क'क्राझार जिल्लानि DTO एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट आरो BTCनि फरेस्ट डिपार्टमेन्टजों जथायै दिनै सरलपारा पिकनिक स्पटआव थांग्रा ओनसोलनि रायजो राजा गारि सालायग्राफोरखौ लामा जाब्रबथायनिफ्राय रैखाथि मोननो आरो गारिखौ 30निफ्राय 40 स्पिड सालायनो आरो सिखना जोहोलाव माहारियारि हाग्रामायाव थानाय जिब जुनारफोरखौ रैखा जानायखौ नोजोर बोनानै रड सेफ्टि एन्ड वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि DTO अफिसार धजेन बसुमतारी आरो एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि मासिगिरि राजीब नार्जारी बिथांमोना खौरांनि गेजेरजों माखासे खोथाखौ गुवारै फोरमायथिनानै होयो। एक्जेक्टलि दिनैल' नङा, नैबे पार्टिकुलारलि नैबे दिग्लि ओमफ्राय सरलपारा लामा बे दा बिराद सेन्सिटिभ जानानै दं। माने बे कয়েক दिनाव जिथु एक्सिडेन्ट जादों बेहाय माने बहुद साननो गोनां जानानै दं आरोखि। दा बेखौ जों बोरै होबथानो बेखौ जोङो फारफ्रोमबो साइडनिफ्राय नाजागासिनो दङ। दिनै माने गावबागाव लाइन डिपार्टमेन्टफ्राथ' गावसिनि खामानिखौ मावगासिनो दं, बे आलादा खोथा। खिन्थु बेजों लोगोसे दा NGOफ्राबो जे आवगायनानै फैदों बेसो खोब बाख्नायथाव। माने डिपार्टमेन्टआ गावनि खामानिखौ मावदों, दा पाब्लिकफ्राबो माने गावसिनि दायथ'खौ मावनांगोन। दा बेखिनि बाथ्राखौ बुजिहोनायाव माने NGOफ्राबो जे गावसोरनो गोसो जानानै आवगायफैदों। दा दिनै नैबे हाबाफारिनि दारै बिथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टखौ लेंहरदों आरो फरेस्टनिनो NGO बिथांमोना बे लामायाव गोबां बेसेन गोसा जिब जुनार दं, जों बयबो मिथिगौ। दा लामाखौ स्लिम स्लिम बानायनानै होनायखाय गोबां स्पिडआव गारि सालायनायखौ जों नुनो मोन्दों आरो बिनि जाउनाव गोबां जिब जुनार थैबाय आरोखि। नै साननैसो सिगां गल्डेन लेंगुर बे माने सनालि बान्दर गोमो गोमो जाय मोख्रा होनदों जे बिराद मोजां माबा बे मोनसे जोंनि सम्पद, बेखौ सिन्थायनो माने बुथारना गालांबाय। बिराद दुखु गोनां खोथा आरो बहाय सिख्रि सारा वार्ल्डआव नैबे सिखना जाहार नेसनेल पार्कआवनो बांसिन रोखोमनि सिख्रि मोनो होननानै मोनसे रिकगनिसन दङ। दा बे सिख्रिफोरखौबो ओरैबादि गोबारै सालायलांनानै हाजार हाजार माने बुथारना गालांनाय। दा बेखौ जोङो बिसोरनि जिउखौ बासायनायजों लोगोसे अभार स्पिडआव गारि सालायनानै जाब्रबथाय जानानै अबथिरा जिउ जोबनाय जिथु गिथाव बाथाव जिथु राव, बेखौ जों एभयड खालामनो बयखौबो हांख्रायदों। दा बे बेलायाव दिनै जों स्पेसियेल मोनसे हाबाफारि लादों। जों नर्मेलि मा खालामो, पिकनिक जाहैखांनानै फैनाय गारि सालायगिरि बिथांमोनखौ जों चेकिं खालामोमोन। दिनै एसे उल्था खालामदों जों, माने थांनायावनो माने हाबजेननायावनो जों बै एन्ट्रि गेटआव साफा साफा माने खिथाहरदों आरो जे नोंथांमोना बे फरेस्ट जिखिनि स्टेट्स बहाय गारिखौ गोबारै सालायनो मोना, माने 40 किल'मिटार/आवार बेखौ जों बयनोबो साफ्रोमबो साफा साफा खिथाहरदों जों। आरो गोख्रोङै मोनसे खोथा होननाय जादों जे लामा लामा फरेस्ट NGO जाय बिथांमोना इसेबां खस्थ' खालामनानै दंफैयो, बिथांमोना बिराद बुरजा मेम्बार दं। बे लामा लामा माने 1 किल'मिटार 1.5 किल'मिटार बेबायदि डिस्टेन्सआव माने सानै साथाम साब्रै साबा बेबायदि ग्रुप बिसोर गसंनानै दं। बिसोरबो लामा लामा खिथाहरगासिनो दं जे जों बहाय दं। गतिके दिनै माने साफ्रोमबो जायफोर फैदों बेहाय माने थांनायावनो बिसोर मिथिलांजोबखाबाय आरो जों होनदों जे नोंथांमोना दिनै जिखिनि फैबाय आरो बांसिनानो दस्रा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय जों जिखिनि नुदों, माने more than 80% बे माने आलदा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय आरो आसामनि बे बायदि बायदि जिल्लानिफ्राय फैनाय। दा बिथांमोनखौ जों बुंहरनो नागिरदों ना, खिन्थु बेयावनो मोनसे खोथा बुंखानाया आङो, दस्रा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनायखौ जोङो बादा होथाराखै, फैनायखौ जों गाज्रि मोनाखै, मोजांसो मोनदों। बिसोरखौ जों होनहरदों जे
बेयाव फैबा मोनसे डिसिप्लिन मानिनानै सोलि जिउ जुनारखौ बासायनांगौ नोंबो बासायनानै थांनांगौ बै बिशृंखल जिथु जाला बुद्रु थासारि बेखौ नोंसोर खालामनाङा आरो नोंनि जायगायाव सहैनानै नोंनि जायगानि मानसिफोरखौबो बुंहै जे बे जायगायाव पिकनिक जाहैयोब्ला बेरायनो थाङोब्ला नैबे डिसिप्लिनाव सोलिनांगौ होनबानो जेबो उसुबिदा गैया बे मेसेजखौ जों हरनो नाजादों दा बे बेलायाव दिनैनि बे मेसेजआ जोंथ' बाहाय लामायावसो थानानै बुंदों साफ्रोमबोनिसिम बे मेसेजआ सहैनायाव नोंथांमोना बेहाय मेइन रल लानांगोन आं बेखौ गोसो सिंनिफ्राय खावलायदों मानो होनबा आजिखालि बयबो मबाइल नायो नालाय इउटिउब नायो फेसबुक नायो दा बेफोर निउसखौ दसेनो मोनहैयो आरो सोरनि दारै मोनो नोंथांमोननि दारै मोनो दा बेखौनो ओंखायनो आङो खुब आसाबादि जे नैबे मेसेजआ बयबो गारि सालायगिरि आरो बे जायगाखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो सुबुङा बेखौ मेसेजखौ मोनहैयोब्ला बिथांमोना गावनो गावखौनो सामलायनानै फैगोन आरो बै जिथु जाब्रबथाय अभार स्पिडआव थांनानै जिब जुनार बुथारनाय बेफोरनिफ्राय जानगाराव थानो बिसोर गावखौनो हेबिचुवेट खालामगोन आरोखि बेनो जोंनि मेइन थांखि आरो बेखौ जों जाफुंहोथारगोन बेहाय एनजिअ मा एनजिअ मोनसे दङ एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट जिथु मिस्टार राजु नार्जारि बिथाङा बेखौ लिड खालामगासिनो दं माने राजिब नार्जारि बिथाङा माने खुब मोजां खामानि मावदों बेखौथ' आं बुंनांलाया बेखौ बयबो मिथिगौ दा थेवबो बिथांमोना एक्सुवेलि फरेस्ट वाइल्ड लाइफखौ माने प्रटेक्सन खालामनाय बिफां लाइफांखौ आराम्भ खालामनानै निफ्राय आराम्भ खालामनानै प्रटेक्सन खालामनायखौ बिथांमोना मेइन थांखि होनना हमना लादोंमोन दा दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय नैबे लामाखौ बानायनायनि उनाव बिथांमोना बै खामानिखौ दोनथ'नानैबाबो बेयाव दिनै लामायाव फैनो गोनां जाबाय लासिं सिं खोथा आरोखि जाय समाव जों जिब जुनारखौ बासायनो थांदोंमोन बे समाव मानसिखौसो बासायनो फैनो गोनां जादों बिथांमोना मुल्यबान टाइमखौ माने बेहायसो बाहायनो गोनां जाबाय ओंखायनो आङो होननो नागिराखै जे बे गारि सालायग्राफ्रा गासिबो माने बेबादि माने वाइल्ड माने लाइफ बादि जाजोब्बाय नामा बिदि आं होननो लुबैयाखै खिन्थु खयेकथा खामानिनि दारै बिदिखौ नुनो मोनदों एकदम माने बहाबा थैनो थांनाय ओंखारनाय बादि एकदम थैहैग्रोनो हायो माने मोनसे कम्पिटिसन थैनायनि बेबादिखौ नुनानै बिथांमोनाबो गिखांनाय मोनदों ओंखायनो डिपार्टमेन्टजों ज' जानानै बेखौ होबथानो हायो नामा बेजों लोगोसे जिब जुनारजों लोगोसे बेखौ आसा खालामनानै बिथांमोना मोनसे हाबाफारि लादों बेहाय इनभाइट खालामदों दा इनभाइट खालामनायखाय आं बाहाय फैनो मोनदों बे परिबेसखौ मोनदों बेनि थाखाय आङो एक्सुवेलि नैबे जिथु एनजिअ बिथांमोननिसिम बिराद रोजा रोजा साबायखर बावनाय थागोन आरो बे खामानिखौ बिथांमोना बेयावनो माने जोब्बाय होननानै सानाजासे माने मोनसे रिजाल्ट ओंखारजासिम माने देग्लाय नैबे लामायाव बेबादि गारि सालायनानै दिनैनिफ्राय खमसे खम माने गाज्रि जाब्रबथाय जायाखिसै मुल्यबान जिब जुनारा थैनो गोनां जायाखिसै बेबादि परिबेसखौ फैहोथारनो बिथांमोना जिथु आखायाव लादों बे साक्सेस जाथों आरो बेखौ जाजासिम बिथांमोना नाजाबाय थादों बेखौसो आं खावलायो आरो बिथांमोनखौ खावलायनो गोनां नङा बिथांमोना गावसोरनो बिराद कनसियासखा बे बेलायाव दा ओंखायनो फैगौ टाइमफ्राव उननि टाइमफ्रावबो माने बे जोंना सरलपारा जिथु पिकनिक स्पट बे 12 मास पिकनिक स्पट बेबो मोनसे आसरित खोथालाय दस्रा जायगायाव पिकनिक स्पटआ बे गोजां बोथोराव जायो डिसेम्बर जानुवारि थ' जायोब्ला मोनफ्रोमबो जायगायाव मानसिफ्रा रानलानोसै नालाय सोरबा बैहाय थांसै सोरबा बैहाय थांसै बे ओंखायनो बाहाय एसे खम जायो खिन्थु दा मा गोलोम बोथोर नालाय दस्रा स्पटफ्राव बन्द'जोब थाङा बहाय खिन्थु ओरैबायदि मोजां जायगा दा दुनियानि मानसिबाव जमा जाजोबो दिनै दासिम जोंथ' फुंनिफ्रायनो दं नालाय दासिम मर देन 900 भेहिकेल थांबायानो LMB साखा खबब्रैया आरो साखा खबनैयाथ' बादो दा साननानै नाय बे मोनसे जोंनि रिभिनिउ आर्निं सर्समोन दा बे जिनिसखौ जों बिराद मोजाङै सिस्टेमेटिकेलि डिसिप्लिनाव बेखौ जोङो मेसेज हरनो हायो नामा जे बा डिसिप्लिनजों थांनानै डिसिप्लिनजों फैयोब्ला खुनु उसुबिदा गैया बाय रिभिनिउ आर्निंबो जागोन बेहाय जुमाय लोंला जाला खालामा जासे मानसिफ्रा डिसिप्लिन फैनो बयबो लुबैयो खिन्थु साफा सानै थायो बेथिक्रम दा बै साफा सानै बेथिक्रमनिफ्राय जोङो माने फुरा सिरियासलि बिसोरखौ जों टेकेल खालामथारनांगोन ओमफ्राय खुनु कमप्रमाइस गैया धन्यबाद माने मोजां खोथा होनदों बेखौ बे इन्टायार स्टेट्स
दिग्लि फरेस्ट गेटनिफ्राय माबा नैबे जोंनि उल्थापानि बाजारसिम बेयाव जिहेतु मानसि गैया गेजेराव बेहाय जोङो नो हर्न जन होननानै डिक्लेयार खालामनो जोङो माने फरेस्ट डिपार्टमेन्टखौबो खावलायगोन आरो जिहेतु बिथांमोना फरेस्टनिनो NGO खा बिथांमोनाबो बेखौ आखायाव लागोन निश्चय आरो जोंनि जिल्लानि जायफोर अथ'रिटि बेखौ जोङो मोनसे माबायाव प्लेटफर्माव रायज्लायनानै नो हर्न जनखौ जोंनिफ्रायबो माने डिक्लेयार खालामनायखौ आं थाबैनो जागोन होननानै आंहा मोनसे माबा दं एक्सपेक्टेसन दं लामाया गोबां सिद्दा लामा आरो दा सलबो खारो गोबां गारि जेरै काजिरङा नेसनेल पार्कआव जेरै स्पिड ब्रेकार होनाय बा स्पिड लिमिट होनाय बेफोरखौ बेफोर माफोर आच्छा बे बिराद गिदिर खोथा बे बिराद माने माल्टि क्र'र थाखानि खोथा दं बाहाय इनभल्भमेन्टनि खोथा दं दा बिदि माला हरगोन बेखौ जोङो नेयाजासे जोङो बै फैजासिम पार्मानेन्ट जानायनि जाजासिम टेम्परारि हिसाबैबाबो एभरि आफ्टार 1 किल'मिटार जोङो नैबे बेरिकेडखौ होनो नाजादों जयेन्टलि दिनै जिथु जों NGO फरेस्ट बिदि ज' दं नालाय बाहाय माने जोङो लिगेल अब्लिगेसनबो दङ कयेकटा दा बेखौ गासिबो क्लियार खालामखांनानै जोङो एभरि आफ्टार 1 किल'मिटार जोङो माने नैबे बेरिकेडखौ होगोन जिगजाग बेरिकेडखौ जाहाथे अभार स्पिड थांनो हाया आरो स्पिड ब्रेकारनि खोथाया ओरैबायदि स्पिड ब्रेकारा मोनसे माबा थायो स्टेन्डार्ड थायो बहुद गोजौ नङा जिखिनि पारमिसन दं बे पारमिसननि हिसाबै मोनफ्रोमबो एन्टायार स्टेट्सआव जोङो बेखौ बहा नांगौ जों बेखौ स्टाडि खालामनानै बेखौ होगोन आरो बेनि थाखाय गाबोन 3 थारिखआव जिल्ला डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ मोनसे मिटिं लेंखाबाय जेराव माने डिपार्टमेन्टनि इन्जिनियार ओमफ्राय कन्ट्रेक्टर ओमफ्राय जोंनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि अफिसार्सफोरखौ लेंहरनानै बे मिटिं मोनसे 11:30 3 थारिखआव मोनसे मिटिं इतिमধ্যे लेंखाबाय बेवहाय जों डिसिसन लागोन आरो बे हिसाबै जों बे खामानिखौ मावगोन खिन्थु बिनिख्रुइ बांसिन इम्परटेन्टआ जाहैबाय एभरि आफ्टार 1 किल'मिटार बे जिथु जिगजाग बेरिकेड बेखौ जोङो होगोन उइथ रिफ्लेक्टर जाहाथे गारिफ्रा स्पिडआव फैनो हाया बेखौसो जों आसा खालामदों आरो बे बेलायाव आं NGOनि बिथां नैबे नार्जारि दं राजिब नार्जारि दं बिथांखौ आङो गोसो सिंनिफ्राय खावलायदों जों रायज्लायबाय थाखादोंबो ओमफ्राय बिथाङाथ' गावनो इन्टारेस्टेडथार गावनो आवगायनानै फैखानाय गतिके बेवहाय खुनु सन्देह थाया बिथाङा बे खामानिखौ मावनानै दिहुनगोन बे बेलायाव जिखिनि जोंनि लाइननिफ्राय जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय जिखिनि क'अपारेसन नांगौ बाहाय खुनु धरननि माने लेप्स जानाय नङा बेखिनिखौ आं बुंनो हागौ आरो गोजोन्थों जोंनि बे एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्ट अफिस मोखाङावहाय जोंनि सिखना जोहोलाव नेसनेल पार्कनि गेट मोखाङाव जोंनिनो क'क्राझार जिल्लानि रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ आङो सिगां सिनथाराव बरायनानै लाबाय बे समावहाय जोङो रायजो राजानिसिम मोजां मोनसे रादाब फोसावहरनो सानदों दिनै जोंनि नैबे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआवहाय रबिबार अफिस बन्द जानायखाय गोबां दावबायारिफ्रा नैबे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कखौ नायनो लुबैनानै फैयो आरो सरलपारायाव मोनसे पिकनिक स्पट दं बेयावहाय दुगैनो बा बेरायनो बा न'खरनि माखासे बेरायनायनि जाहोनाव बिथांमोना दिनै अफिस बन्दखाय फैयो जों बयखौबो बरायनानै लायो नाथाय जोङो दिनै रायजो राजानिसिम खावलायनो साननाया बेनो मैयानि सनिबारनि जिथुनाखि घटना बे घटनाखौ लानानै दिनै जोङो रड श' प्रग्राम जों लानो गोनां जादों बे रड श'आवहाय जोंनि एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्टनिफ्राय बानजायदों आरो जोंनि DTO सार जिहेतु क'क्राझार जिल्लानि ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि जाया सामलायगिरि बिथांखौ जोङो लिंहरदों आरो लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्ट जों मोनथाम डिपार्टमेन्टजों दिनैनि बे रड श' एवारनेस प्रग्रामखौ खालामनाय जादों दा रायजो राजानिसिम मेसेजआ बेनोदि मैयाहाय गंथाम गारिया ओरैबायदि बेलथायदों माने अभार स्पिड सालायनानै लामा मोजां जानायखाय अभार स्पिड सालायनायलाय बिथांमोननि जिउआबो खहा जानो गोनां जादों आरो बेजों लोगोसे मैयानि दिनावनो आरोबाव जोंनिनो नायल' जाल' एसेल' संखियाजों दिनै जिउ खांनाय सिखना जोहोलाव नेसनेल पार्कनि सिङाव थानाय गल्डेन लिंगुरखौबो बिथांमोना दानथारनानै गालांदों दा जोङो बे गल्डेन लिंगुर
दानथारजानाय आरो मानसिनि जिउ खहा जानायखौ नुनानै जोङो गोसोआव गोजोननाय मोनाखै। बेनिखायनो जोङो दिनैनि रड श' प्रग्रामखौ जोङो लानो गोनां जादों। दा बेनोदि बयबो बेरायनो फै, नाथाय लोंनाय जानाय आरो गारि स्पिड सालायनाय बेफोर गासैखौबो बयबो गावबागाव कन्ट्रल खालामनानै जोंनि बे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौ साखोन सिखोनै लाखिनो हायोब्ला जोबोद मोजां होननानै जोङो बयखौबो खावलायदों। बेनिखायनो जोङो आरोबाव बे समावहाय रायजो राजानिसिम बुंनो साननाया बेनो, सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कआ मोनसे गोदानै दाजानाय नेसनेल पार्क। दा जोंहा बे लामानि राइट साइड एन्ड लेफ्ट साइड गोबां मानसिफ्रा बेबादिनो गारियाव दैफोर लाबोयो बथल आरो लोंनानै खोरखिजों गाहरो आरो जाग्रा बेसादफोर लाबोयो। बे जाग्रा बेसादफोरखौबो खोरखिजों गाहरनानै बिसोरो गोबां मैला खालामनो हमबाय। दा बेनिखायनो जोङो खावलायनो गोसो जादों, जायफ्रा जाग्रा बेसाद मुवाफोरखौ लाबोदों बे जाग्रा बेसादखौ जाखांनानै लोंखांनानै गाव गावनि गारियावनो लांफिननानै नङाब्ला डास्टबिन नुयोब्ला बेयाव गारनानै जेन' थाङो, बेखौबो जों गुरै खावलायदों। आरो जोङो बे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौ बेंगिरि जानायखाय जोङो खावलायनो गोसो जादों जोंनिनो बिटिआर हालामनि सामलायगिरि जाया बे बिटिआर हालामखौ दैदेनदों, दा जोंनि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनिसिम जों खावलायनो गोसो जादों। बे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कआ जाहैबाय जोंनि बर'नि मोनसे जारिमिनारि थावनि होननानै जों बुंनानै लानो हायो। मानो होनना बुङोब्ला जोङो बेयाव सिखोना जावलिया देवान सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क आरो गोबां बेबादिनो गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौ समनिफ्रायनो बे जायगायावहाय बेयावनो फुजा होनानै न'खरनि समस्याफोरखौहाय गोजोननाय लानाय आरो बेबादिनो जोङो सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क सिङावहाय गोबां जिब जुनारफोर आगोलफोर दङमोन, नाथाय माखासे समाव जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआव बेफोरो गासैबो गोजान गोजान जायगायावहाय साइटिं जानो गोनां जानाया बेनो बेंग्रा सामलायग्रा गैयिनि थाखाय। दा जोङो सामलायनो आरो बेंनो होननानै जोङो बेयाव थाखाबायब्ला जोङो लासै लासै बेंनायनि हाबाफारिखौ जों मावलांबाय थागोन। जोङो जोंनि जाया खुंथायाव दं बे खुंथायाव थानाय जोंनिनो सामलायगिरि मासियाव जिरायग्रा साफ्रोमबो लिडारफोरनिसिम जोङो गुरै खावलायदों, जोंनि बे सामलायनायनि सायाव गभर्नमेन्टआ जाहाथे जोंनि बे एभारग्रिन चेरिटेबोल ट्रास्टनि माखासे थांखि लानानै आगोलनाय बा मावनायाव अननानै जोंनो माबा मोनसे सापर्ट खालामनानै होयो। जिहेथु साखोन सिखोनै लाखिनाय बे हाबाफारिखौ जोंनो मावदों आरो माखासे समाव गोबां हादान एवबायमोन, बेखौबो जोङो सान हर जोङो डिउटि एन्ड पेट्रलिं होनानै बिथांमोनखौबो जोङो एवारनेस प्रग्रामनि गेजेरजों हमथाबाय आरो बिफां लाइफां दानफायदोंमोन बिथांमोनखौबो जोङो काउन्सिलिं होनानै एवारनेस खालामनानै बिथांमोनखौबो जोङो लासै लासै जोङो हमथानानै दोनबाय आरो गोबां बन लाइ लांफैयोमोन, खमैब्लाबो 1700-1800टा साइकेल बे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कआवहाय बेबायदिनो सानफ्रोमबो बिफां दाननाय हाबाफारिया एक्टिभिटिसा सोलिबाय थायोमोन। नाथाय बेखौबो जोङो खावलायै जोङो बिथांमोनखौबो दिनै बे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौ बयबो अननांगौ, जिहेथु जोंनि बर'नि जारिमिनारि मोनसे सिखोना जोहोलावनि इतिहासखौ लानानै दिनै बे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कआ जादोंखाय बेखौ बयबो अननांगौ होननानै जों खावलायनायखाय बिथांमोनाबो मानिबाय। दा माखासे जिब जुनार गावथारग्रा बा नागिरै बेबादिनो सोलो बोलोनि गेजेरजों बिथांमोना जिब जुनारखौ नस्थ' खालामोमोन, बिथांमोनखौबो जोङो न'आव थांनानै माखासे काउन्सिलिं होनानै एवारनेस होनानै बिथांमोनजों आरो फरेस्टजों जों सोमोन्दो लाखिहोनानै बिथांमोनखौ जोङो दा जिरायहोबाय। दा फ्रायानो 80% जोंनि नैबे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कआ बेबादि गाज्रि आखुथाय बा एक्टिभिटिसा गैला होननानै जों बुंनानै लानो हायो। मानो होनोब्ला जोङो सान हर जयेन्ट फरेस्टजों जोङो डिउटि होनानै बे खामानिखौ जों मावनायखाय जों बुंनो हादों। दा बेनिखायनो गोग्गानाय दं, जोंनि सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौ रायजो राजाफ्रानो मोजां मोनो, जायनि जाहोनाव दिनै जोङो नुनो मोन्दों जोंनि साखाथि लामाजोंनो दिनै बेबादि गारि अहरह हर सान थांनाय। नाथाय बेनोल' बयबो जोंनि वाइल्ड लाइफ एक्ट जिथु रुल, बे रुलखौ फल' खालामनानै बयबो जाहाथे थांनानै मोजाङै मोजां न'खराव सहैफिननो हायो, रावनिबो जिबना खहा जाया बा जोंनि नैबे हाग्रा ओनसोलनि जिब जुनारनि जिबनाबो खहा जाया। जों मैया दुखु मोनदों, गल्डेन लिंगुर मासे दानलांबाय, सप्तासेनि सिगां गल्डेन लिंगुर आरो मासे दानलांदों, बिनि सिगां मैदेरजों बेबायदिनो संघात जादों, माने सौग्रावलायनानै जिबनाबो बेबायदिनो थांना थानाय गोब्राब जादों आरो मैयानि दिनावनो गारि एक्सिडेन्ट जानानैबो मानसिनि जिबनाबो जोबलांनो गोनां जादों। दा बेफोरखौ नुनानै जों खावलायो बयबो जोंनि फरेस्टनि
प्रट'कल जितु रुल एन्ड रेगुलेसन बेखौ फल' खालामनानै 40 स्पिडआव गारिखौ सालायनानै बयबो जाहाथे गावनि जिबनखौ अनो आरो जोंनि सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि सिङाव थानाय जिब जुनारखौ अनो दा बेखौ आं गुरै खावलायदों आरो नैबे जितु हाबाफारि 40 स्पिड खारनाय बे हाबाफारिखौ बेयावल' नङा बे गेट मोखाङावल' नङा जोंनि एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्टनि गथ'फ्रा हाग्रा सिङावबो सेक्सन जों उल्था पानिसिम जों दिनैनि प्रग्रामखौ लानो गोनां जादों मानो होनना बुङोब्ला जोङो मबाइलावल' बा जोङो माबा मोनसे पस्ट हगारब्लाल' मानसिफ्रा बेखौ मानियो बे नङा बेनिखायनो जोङो फेस टु फेस प्रेक्टिकेलि जों दिनै गारि गंसे बयखौबो खुगाजों प्रेक्टिकेलि जोङो बुंनानै एवारनेस खालामनाय जादों बेनिखायनो खावलायबाय दिनैनिफ्राय जे एवारनेस खालामदों बयबो गोसोआव लानानै बेबादिनो बयबो रुलफोरखौ मानिनानै थांनानै बयबो बेरायहै जों बयखौबो खावलायदों दा बेनिखायनो दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों रायजो राजाखौ मिथिहोहरनाया बेनोदि जोंनि सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ बयबो मिथिगौ फेमास अनो सिबियो आरो जोंनि जारिमिनारि मोनसे नेशनेल पार्क होननानै बयबो गनायथि होदों जों बेखौ बुजिदों दा बेनिखायनो बेनोल' जोंनि एक्ट जितु फरेस्टनि वाइल्ड लाइफनि एक्ट बे एक्टनि रुलफोरखौ मानिनानै जाहाथे बयबो थांलाय फैलाय खालामो बेखौ जोङो एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्टनिफ्राय बयनिसिमबो रायजोफोरनिसिम जों खावलायनाय थाबाय गोजोन्थों